Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा गोदान साख्रि ओंखारना फैदों बेनो जाबाय इन्डिया पोस्ट अफिसनि आन्डाराव नोंथांमोना जोबोर बुरजा भेकेन्सिस मोननो थांगासिनो दङ। दा अनलाइना जागासिनो दङ, लास्ट डेटखौबो जों नायगोन। दा नोंथांमोननि फरायनाया 10 पासनिफ्रायनो हागोन। दा 81,000 पर मान्थ सेलारि नोंथांमोनाहाय मोननो हागोन जुदि साख्रि मोनोबा। दा बेयाव साख्रि मोननो बेसेबां क्राइटेरिया बैसो नांगौ जों A to Z नायगोन। बिनि सिगां नोंथांमोना जायफ्रा Bodo Info गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। दा अफिसियेल साइटआ बेनो नोंथांमोना मोनगोन लिंकआ डिसक्रिप्शनाव आरो अनलाइन एप्लाइ खालामनाय लिंकआबो दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालाम। दा जोङो गोबाव खालामला अफिसियेल नटिफिकेशन जोङो बेयाव डाइरेक्ट नायनोसै नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेशनखौहाय डाउनलड खालामनानैबो नायनो हागोन। दा बे पोस्टआ जाबाय नोंथांमोना इन्डिया पोस्ट अफिसनि मिनिस्ट्रिनि आन्डाराव मोनदों आरो बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब नोंथांमोना रेगुलार जब मावनो मोनगोन। दा बे अनलाइना जागासिनो दङमोन आरो बिनि लास्ट डेटआ 9 सिम थागोन डिसेम्बरसिम नोंथांमोना डिसेम्बर 9 सिम अनलाइन खालामनो हागोन। एग्जाम फिस नङा बेयाव नोंथांमोना ST हिसाबै आरो जुदि गोरोन्थि जायोबा एप्लाइ खालामनायाव 10 डिसेम्बरनिफ्राय नोंथांमोना 14 सिम कारेक्सन खालामनो हानायनि चान्सखौ मोनगोन। स' बेनिफ्राय पोस्ट वाइसआवहाय नोंथांमोननि क्वालिफिकेसना एसे गुबुन गुबुन दङ जों बेखौ नायगोन। दा फार्स्टनि पोस्टआ जाबाय पस्टेल एसिस्टेन्ट एबा PA, सर्टिं एसिस्टेन्ट दङ, पस्टमेन दङ, मालिकार दङ, बेनिफ्राय MTS दङ। स' नोंथांमोना बे माखासे मोनब्रै मोनबा पोस्टआव जेराव क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोना अनलाइनखौ खालामबानो जाबाय। दा बेयाव अनलाइन खालामनोबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ जों बेखौबो नायगोन। बिनि सिगां नोंथांमोननि स्केल पे सेलारिया जाबाय 25,000 जागायनानै 81,000 नोंथांमोना पार मान्थ मोनगोन। बेनो जाबाय नोंथांमोना AB आवहाय PA एबा SA आवहाय एन्ड बेनिफ्राय पस्टमेनाव नोंथांमोना 21,000 निफ्राय 69 सिम आरो लोगोसे मालियावबो दङ सेमानो दङ नाथाय MTSआव एसे खम। नोंथांमोननि MTSआव साख्रि मावोबा सेलारिया जाबाय 18,000 निफ्राय जागायखायो बेनिफ्राय नोंथांमोना 56,000 पर मान्थ नोंथांमोनाहाय मोननो हागोन। दा बे भेकेन्सिया अल इन्डिया बेखायनो नोंथांमोना आसाम वाइसआवहाय एबा स्टेट वाइसआवहाय नोंथांमोना पोस्टखौ मोनगोन। दा बैसोआ 18 निफ्राय 27 इयार्स नोंथांमोना मोनदों D नाम्बारसिम नाथाय 5 बोसोर बेनिफ्राय बारायगोन आरो ST नोंथांमोना मिथिखागौ जे 5 बोसोरा बारायगोन लोगोसे MTSआवबो 5 बोसोर बारायगोन 25 निफ्राय 30 जागोन आरो मोनसेया जाबाय 32 सिम 8 बोसोरनिफ्राय 32 बोसोरनि गेजेराव दङबा नोंथांमोना बेयाव अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बे पोस्टआ सोरनि थाखाय फैदों जों बेखौ नायगोन। बेनो जाबाय नोंथांमोननि फार्स्टनि पोस्टनि क्वालिफिकेसन होनोबा PA पोस्टआव SA आव डिग्री पास खालामनांगोन। अके डिग्री पास खालामनानै कम्पिउटारावहाय नलेज थानाय जानांगोन होनना बुंदों। एन्ड बेनिफ्राय पस्टमेन मालिगार्डआव नोंथांमोना HS पास खालामनांगोन आरो लोगोसे लकेल लेंगुवेज नोंथांमोना थानांगोन। नोंथांमोना जेरै ML थानांगोन बर' एबा एसामिस थानांगोन 10 पास लेभेलाव। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाबो लाइसेन्स थाबावनांगोन मटर साइकेलानो जा एबा LMBआनो जा नोंथांमोना मोननैनि गेजेराव मोनसे थाबानो जागोन होनना बुंदों नोंथांमोना बे पोस्टआव। एन्ड बेनिफ्राय MTSआव 10 पास जानाय लोगो लोगोनो नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामनांगोन। अके MTS होनोबा नोंथांमोना 10 पास जाबानो बे पोस्टआव इलिजिबल जागोन। स' दानिया बे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामबा स्पर्ट्स पार्सन जानांगोन। अके स्पर्ट्स पार्सन मेरिटरियास जानांगोन होनना बुंदों। देन नोंथांमोना स्टेटआव गेलेनाय जानांगोन नङाबा नेशनेल गेम्स गेलेनाय जानांगोन। ओरैबायदि जानांगोन जे नोंथांमोना स्टेटनिफ्राय नेशनेल गेमावहाय गेलेनाय जानांगोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना इन्टार इउनिभार्सिटि नेशनेल गेम गेलेनाय नोंथांमोना जानांगोन होनना बुंदों। एन्ड बेनिफ्राय स्कुलाव गेलेदोंबाबो नोंथांमोना स्कुलनिफ्राय नेशनेल गेमावहाय रिप्रेजेन्ट खालामनाय जानांगोन। माने स्कुल लेभेलनिफ्राय नेशनेल गेम जायो बेयाव गेलेनानै सार्टिफिकेट मोननाय जानांगोन नोंथांमोना अब्लासो बे पोस्टआव इलिजिबल जागोन। थ' जायफ्रा गैया स' नोंथांमोना बे पोस्टआव एप्लाइ खालामनो हानाय नंला मानोना बे जाबाय पार्सनेल एबा सेपारेट खथा फैदों स्पर्ट्स पार्सननि आरो गोदान जेब्ला फ्रेश फैयो अब्ला नोंथांमोनाहाय आपडेटखौ लाबोगोन। स' बेनिफ्राय स्पर्ट्सनि केटेगरिया ओरैबायदि गोबां बुरजा दङ स्क्रिनशट खालामना लादो जेरै आर्सारि दङ बेनिफ्राय एथलेटिक्स दङ बेडमिन्टन दङ बास्केटबल दङ फुटबल दङ क्रिकेट दङ साइक्लिं दङ गोबां रोखोमनि दङ नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो आरो लोगोसे नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै जाहाथे लायो। स' बक्सिंनिफ्राय दंबाबो नोंथांमोना बेयाव जुदि नेशनेल गेम्स गेलेनो दङबा नोंथांमोना मोनगोन जेरैहाय आइस हकिबो दङ गोबां रोखोमनि काबादिफोर दङ। स' नोंथांमोना जेराव गोसो एबा नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबबाय बेयावनो नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हागोन। स' बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय लिंकआ बेनो। स' नोंथांमोना बेयाव खालामबानो जाबाय MTSआनो जा पस्टेल एसिस्टेन्टआनो जा जि दङ नोंथांमोना बेयाव मालिगार्ड। स' नोंथांमोना लिंकखौ मोनदों डिसक्रिप्सनाव चेक खालामदो जायफ्रा क्राइटेरिया गोरोबबाय नोंथांमोना मोनगोन। लास्ट डेटआ 9 डिसेम्बरसिम एग्जाम फिसआ जोंनि STआव नाङा। स' जेनेरेलावहाय 100 पे खालामनांगौ अनलाइन हिसाबै। एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना मोनसे एप्लिकेसन फर्म मोनगोन नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामना लाबानो जाबाय। फर्मेटआ दङ डिसक्रिप्सनाव आरो लोगोसे अफिसियेल साइटआबो दङ जायफ्रा क्राइटेरिया गोरोबबाय नोंथांमोनाहाय बेखौहाय फिजिकेल भेरिफिकेसनाव थांनांगोन। ट्रायल टेस्टआव नोंथांमोना पास जाबाथाय डाइरेक्ट नोंथांमोननि साख्रि गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांनांगोन अब्लासो नोंथांमोनाहाय एक्सेप्ट जागोन। दाइजों फैबाय लकेल लेंगुवेजआ बर' एसामिस बेंगलि रोंनाय जानांगोन जायखिजाया मोनसे। एन्ड बेनिफ्राय फर्मेटआ बेनो नोंथांमोना बेखौ लांनांगोन जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाङो मा सेक्टरनिफ्राय केटेगरिनिफ्राय नोंथांमोना खेला गेलेदों स' बेयाव फिलआप खालामनानै नोंथांमोना लांनांगोन। दा बेनोमोन लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन कमेन्ट्स खालामगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो। एन्ड फ्रेश अफिसियेल नटिस भेकेन्सिस फैयोबा जेराव डिप्ल'मा नाङा स्पर्ट्स नाङा अब्ला नोंथांमोना बे चेनेलावनो आपडेटखौ फिन खनसेबाव मोननो हागोन।